खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि लागै मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। दिनै एसेबां खौरांफोर गैया, मोननैसोल' खौरांफोर लानानै फैदों। भिडिअआ एसेबां गोलाव जानाय नङा। बेनिखायनो रायजोफोरखौ बयखौबो जोबजासिम नायलांजोबनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैसनबायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरआव थाबैनो गोदान नेशनेल पार्क जानो थांगासिनो। प्रमद बर'नि दैदेननायाव रायमना नेशनेल पार्कखौ दानो हानाय जादों। आरोबाव नैबे 2024 मायथाइयावनो नैबे बोसोरावनो गोदानहै नेशनेल पार्क मोनसे दानो थांगासिनो दङ, बुंदों एम रनजित बसुमतारिया। गंसे भिआइपि कारआव दिखांना लांदोंमोन मोसौखौ। मोसौ सिखावआ जेब्ला गारिया हाब्रुआव नांथानानै फासियो, अब्ला पुलिसखौ गिनानै गारि आरो मोसौखौबो गारनानै खारबाय सिखावआ। डिब्रुगड़आव जादों बे जाथाया। जेब्ला पुलिसफोरा गारिनि दरखौ खेवो, अब्ला मोसौआ गारिनिफ्राय ओंखारनानै खारनलाङो। पुलिसफोरा मोसौखौ हमनो नाजानाय नैबे भिडिअखौ नुनो मोननाय जादों। फैगौ ल'कसभा बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो दोलोआनो देरहानांगौनि मिजिंखौ लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। मोनफ्रोमबो दोलोआनो सानफ्रोमबो जयनिं सेरेमनि प्रग्राम लागासिनो दङ। मोनफ्रोमबो दोलोआवनो हाजार हाजार श' सुबुंफोरा जयनिं जागासिनो दङ। बिनि गेजेरावनो बर'नि राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल। इउपिपिएलआ बुङो बिपिएफआ बिग जिर' जानो थांगासिनो। बिपिएफआबो बुङो इउपिपिएलआ बिग जिर' जानो थांगासिनो दङ। नाथाय रियेलि बबे मोनसे पार्टिया बिग जिर' जानो थांगासिनो दङ, समासो खिन्थासिगोन। इउपिपिएलआवबो हाबदों आरो हाबदों हाजार हाजार, बिपिएफआवबो हाबदों आरो हाबदों हाजार हाजार लाइमोनफोरा जयनिं जानाया दासिमबो खम जालाङाखै। मख'नो गोनांदि बिटिआरनि फरायसा आरो फरायसुलिफोर लोब लोब बिपिएफआव जयनिं जानायनि सायाव बर' हारिनि सिनस्रि, जायखौ जोङो बुङो सिनस्रि एबसुनिफ्रायबो खावलायबोबाय थानाय जादों दि जाहाथे फरायबाय थानाय समाव राजनितिकआव बाहागो लानानै स्टुडेन्ट लाइफखौ फोजोबस्रांना दालाथों। थेवबो दिनैसिमबो खम जायाखै लाइमोनफोरा बिपिएफआव हाबनाया। मख'नो गोनांदि बिपिएफ पार्टिनि गाहाय बारग' चिफ अफ बिटिसि बिथाङा बेलेग रोखोमनि सिन्था सरसाजों खुंथाय गोहोआव गैयाब्लाबो रोजा रोजा इयुथ्सफोरखौ बरायनो हानाया सोमोनांथाव। नाथाय साक्सेस जानाय जायैखौ समासो जोंनो खिन्थासिगोन। साननो गोनां बाथ्राया नैबेसो दि हाग्रामा महिलारिया खुंथाय सरकाराव गैया, गोहोआव गैया। थेवब्लाबो दिनैबो रोजा रोजा लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाफोरा, स्टुडेन्टफोरा हाग्रामा महिलारिजों एबा बिपिएफ पार्टियाव जुगदान होनायखौ, जयनिं जानायखौ जोङो नुबोगासिनो दङ। जेब्ला खौरांगिरिफोरा स्टुडेन्टफोरनो एबा लाइमोनफोरनियाव सोङो, अब्ला बिथांमोना बुङो पावाराव थानाय सरकारा एबा बिटिआर सरकारा एबा इउपिपिएल सरकाराहाय जों इयुथ्सफोरनि थाखाय मोजां सिन्था सरसा खालामाखै, इयुथ्सफोरनि भबिसतनि थाखाय सानाखै, फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मोजां खामानि मावाखै, जोंनि इयुननि थाखाय सिन्था खालामाखै होननानै फरायसुला फरायसुलिफोरखौ बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बिनि सायावनो रोजा रोजा लाइमोनफोरा बिपिएफआव जयेन जानायनि सायावनो आरो लाइमोनफोरनि नैबेबायदि बुंनाय बाथ्रानि सायावनो इउपिपिएलनिफ्राय ओरैबायदि बुङो। जिल्लानि सिङाव थानाय मथंगापुरि पार्कआव दिनै तामुलपुर जिल्ला इयुथ बिपिएफनि बानजायनायाव मोनसे सुबुं गौमाजों लोगोसे जयनिं हाबाफारि लादोंमोन आरो बेवहाय आं बिथांमोनखौ मोननैसो बाथ्रा सोंखारिनो थाखायसो आं दिनै बे माखासे जोंनि इउपिपिएल दोलोनि सायाव बिथांमोना सोंखारिनायखौ जों नुनो मोनदों। आरो बे सोंखारिनायनि सायाव बा खामानि मावनायनि सायाव आं माखासे बाथ्राखौ बिथांमोनखौ बुंनो नागिरदों। बिथांमोना बुंनो नागिरदों जोंनि इउपिपिएल दोलोआ लाइमोनफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखै होननानै दिनै जयनिंनि हाबाफारियाव बिथांमोना बुंदों। नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों, जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारआ चिफ जाखांनायनि उनाव जोंनि बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायनि उनाव जि हाबाफारि लानानै लाइमोनफोरनि फरायनाय बा माखासे जि थासारि, गोजोन थासारि लाबोनायनि उनाव जों बाख्नायनो नांगोनदि चिरां जिल्लायाव थांनाय
जि 2023 मेट्रिक आनजादाव टप अर्थात सेथि मासि लानानै मोननो हादोंमोन आरो बेबायदिनो बाक्सा जिल्लायाव साइन्स हाई सेकेन्डारियाव टप मासि अर्थात सेथि मासियाव जायगा मोनदोंमोन आरो बियो एकमात्र जोंनि इउपिपिएल सरकारा जि माने गोजोन थासारि लाबोखांनायनि उनावसो बे सम्भबखौ जों नुनो मोनदों आरो बेवहाय जि साख्रिनि खोथा बिथांमोना सोंखारिदों बा जोंनि इउपिपिएल दोला साख्रि होनो हायाखै बायदिसिना हायाखै होननानै बुंदों नाथाय आं बेखौ माने बिथांमोना नलेजाव बा मिन्थिनानै बुंदोंना बुङाखै आंहा बेयाव मोनसे सन्देह जादों मानो होननानै बुङोब्ला जि 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननायाव जे जोंनि बाक्सायाव 99 होननाय मोनसे साख्रिनि समस्या दङमोन बे साख्रिनि समस्याखौ जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारा जि इनिसियेटिभ लानानै 99 साख्रिखौ प्रभिन्सियेलाइज बा बिथांमोननि रेगुलार खालामनाय खामानिखौ फ्राय 90% फोजोबबाय गतिके बेवहाय हाग्रामा महिलारिया बे समस्याखौ बिथाङा बै समावनो फोजोबनो हागौमोन नाथाय बे समस्याखौ समस्या हिसाबैसो लाखिदों।